जोंमा आंनि मेगननि नोजोराव फैनानै नों समायना खालामफै सना, नोंनि जोंनानि महरजों। अख्राङाव हाथरखि आरो अखाफोर जोंनाय बादि जोंबाय था सना। आं नोंखौ नायनानै अराय सम खन्थाइ रायथाइ सुजुबाय थागोन। नोंनि हीरा बादि जोंनाय महरा आंनि गोसोखौ बोदोर खालामबाय सना। नोंनि मोजलाय जानजि नारेंसु गन्थं लावजें जें आसि बेसे समायना। जेन आंनि मेगननि नोजोराव सोरगोनि राजखुंग्रि फैबाय। मोनाबिलियाव रिथि रिथा सांग्रेमानि जोंनायजों नोंखौ बेसे समायना नुदों। नों आंनि मेगननि नोजोराव अरायथा सम थाबाय था सना, थाबाय था। जोंमा नों आंनि नोजोराव जोंबाय थायो अब्ला आं नोंखौ बोरै बावनो हानो सना, बोरै बावनो हानो। दैज्लां बोथोर उदां बोथोरा उरायलांबाय, दैज्लां बोथोरा सफैलायबाय, फैलाव दुब्लियाव हाल एवदोंसै। रंजा बाजा मैनाथि सनाथिमोना माइ गायदोंसै। सोमखोर गुवार दुब्लियाबो अखानि गोथार गोसोनि दैजों आबुं जाबाय। समायना रमायना मिथिंगायाबो हायला हुइला मोसाबाय। गायनाय फुनाय बहर हनै बुहुमनि बिखायाव। हांख्रायफिनदों आबादारिफोरा नोंखौ, नागारनो सानाखै नोंनि अननायखौ। बुहुमनि जिब जिबिफोरा मिथिंगायाबो आखाइ फोलावनानै लिंहरदों। नोंनि गोथार गोसोआव रंजा बाजा मिनि खुसिखौ गोरोबनानै बुहुमखौ आलो आलो गोजोनै लाखिनो। फैमाल मिजिं फैमाल मिजिंनि थिफ्लिंसे जिउ लाना जानांबाय आं दिनै हारसिङै, लैथो गेजेराव बुसोमजानाय फैसा गैयै गंसे दिङा। गोमालांजोब्बाय आंनि बे गासै मिजिं नोंखौ लाना सुजुनाया। मैयासो दंमोन दाउ मैनानि गोदै राव रायदावनाय नोंनि खुगायाव आंजों। नाथाय बबि दिनै नों आंनि सेराव एरायो नों आंखौ नुयोब्ला गोजान नोजोरनिफ्राय। थेवबो होसोयो आंनि नोजोरा नोंनि हायना महरनि उन उन। नाथाय नों मानो बिदि मिथिस' हाया दिनै दुखुथिया जिउआ आंनि। नों गेलेदों सोमोन आंजों मोजां मोननायनि भावथिना, अलखदाव खोख्लैनो आंखौ। जेननांबाय आं नोंजों दिनै सहाय नांबाय हाजासे दुखुनि मोदै नोंखौ लाना। सिगां फिथिखा गोदो गोदो उन्दुनाय जिउनि लामायाव सिमां नों आंखौ फोजालांबाय, गोसोखांबाय अराय नोंखौल'। सिमां नों सैथो सानगोन लाइमोन बैसोनि बुब्लिया बेसेबांदि गिख्रंथाव। नै सिमां नों थियारि खोनासंनो आंनि राव। लाइमोन बैसो जिउआव आंनि गोसो गोरबो बिखा बिख्लोआ मोजां मोनो गोसो थोयो उदां मुलुग बायदि दान्दिसे मिनिग्लाबो। गोमानाय गियाननि बोसोनाव लेहाबनाय गोसोनि हायनायाव रजेखौ गोसोखाङै खाङै मोगथाङा सिमां जालांबाय। फिननायनि हाबिलायाव मिजिं थिनाय फैगोन फैगोन। सानबोलावरिया देरबोफानांबाय गोसो मोदोम जिउ सोलेर रोमै रोमै रोफोन रोफोन मेंग्रबनानै बायलांबाय। सिमां नों सैथो सानगोन नोंनि हायना सारफ्रावनायाव दाहा बिदां सोरजिलांबाय, मोदैनि बाना लोमसावलांबाय। सोरजिनाय जिउनि सानस्रिया सोरजिनाय जिउनि रोसिया थेर बेथेर जालांबाय, माब्लाबानो मोन्दां मोनै रानलांजोब्बाय। रिफिनाय सिमां नुदोंमोन अनजालिखौ लाना लुनो अन्नायनि इसाराजों सनानि फिसा नखर। नाथाय दिनैनि सिमाङाव मोगथां महर मोनाखिसै खाफालनि रिफिनायाव। बेयाव गैयाथ' सोरनिबा मेगन नांनाय, बेयाव गैयाथ' नावद्रा बुग्रानि फाव, बैयाव दं गोबां फाव। थेवबो आसि थुवाखै गावनि गोरोन्थिखौ बे आंनि खाफालनि रिफिनाय। गोजोन गोजोना हाबिला गोसोनि रोमो रोमो मोनस'यै फैसालि। फैसालिखौ बयबो होसोयो मुलुगनि सुबुं माहारिया हांख्रायो खाराव माराव। नाथाय बे गोजोना अरायबो गोजान, अरायनि थाखाय मोननो थाङा। मुलुगाव रावबो बिखौ समनि फाखनाव नुजाफैयो जिउआव गोजोन सायखं बादि। गोमालांफिनो बियो समनि उनाव खोमसि हरनि सेर सेर। गोजोननि थाखायबो मानसिया मावदों, जेरैबो जेनिबो राहानि फारि लादों, रंजानायनि लैथोआव गावखौ हगारसारदों, नाथाय हांख्रायनाय मुवाखौ मोनाखै। गुबै जाहोना फैयाखै जेब्लाबो खाथियाव। गोजोना जिउआव अखा मोफ्लामनाय बादिल' जायख्लंनि महर दिन्थियो।